cái đĩa này cũng đang còn mày sáng nàn đấy đây bên này pha được gì mày ai cho làm đúng xí tôi đi lùi chơi sudah lembay nih sudah mana lembay dia apa saling itu macam mana ada apa kan don ni pula orang jadi ở đây thang đàm với những cái gì Pribadi जोंनाव लङैबाथ' दैबाना फिसा जाबा जोंना लाफादोलै बेखौ दैबाना फिसाबासो जोंना बेबायदि जायो दा नुवाखै आं नोगोरनासो ओरैबायदि ज' गाखोलोलाय ओमफ्राय बेनि सिङाव फन होनांगौ बिसिबां थाबाय थानांगौ न' सिङावलाय ओमफ्राय नावब्ला थानो बाया नङाब्रा बे जेनेबा दरखौ खालामजोब्बाय ओमफ्राय नावजों जावदिंलाबाय थाजायो जोंबो फैदोंलै असे गैथारला थोरोबजोबथारसै लोमजोबथारसै मायावहाय न' सिङाव माया थोरोबथारसै हाबजोब्बाय न' सिङाव थोरोबजोबनोसै बे माबानि समाव बेखौ दुगैजोबदों बिदिनो माबानि खनसे आं बे थांथारदोंलाय मा होनो बिसिना दाबो सागौना बे समाव नङा आंनानो सिखाव गिदिर बैसो लोंखायो बे समाव ना होमबा खामसालि बिदिबा गोरना साब्रामसिगोन खामसालियाव बिसिखा होमबानो बे समाव खारगोलै आरो खालमासि बे समाव लुखो नै बे समाव लुखोदो बेखौनो थांनानै जायो थांनानै गैया दाबो दैया बारायदोंसैलै दहाय फुङाव बै लामाखौ लोमस्रावखैमोन न'आव हायाखैमोन जावसिनालाय आंना सिवलुबो दा दस्रा गुदुङाव माइ गायो खालामनानै आथा गजोब्बाय मोनदों उफाथि जाबाय नैबे समान हायो जौसिने दाब्लागाव हाया जौसिन जोंना बिदिनोसै जोंनि लोमबानो बेनाबो लोमगोन बिसिनिबायदिया लोमग्राखा जोंना बोसोरै बेबायदिया जोंना बोसोरै लोमखायोना ओंखायनो बोसोराव खामसेल' जोंना सिगाङाव हाबजोब्बाय आनै जोंनि थांबा गिथावथावलै हराव हा लोमा
नङालै ए कारेन्ट थार दं नै ओरै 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 कारेन्ट थार दं लायनाय सिबिलिजों बयबो होमबानो बिरा फटो बिनि नाम बेबायदि जादों लामा लादो सिजेन थारदो बिराद गोजौ बेना